टेटलिगुरि कलाकुसि बर'वारि श्री श्री लक्ष्मी माइनाव फुजानि महारजत फोरबोआ दिनैनिफ्राय जागायबाय। 1945 मायथाइयाव गायसनजानाय तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय टेटलिगुरि कलाकुसि बर'वारि श्री श्री लक्ष्मी माइनाव फुजानि महारजत फोरबोआ 75 बोसोर एबा महारजत फोरबोआ मैयानिफ्राय सान 7 गाजा गोमजा हाबाफारि लानानै जागायबाय। थांनाय 2020 मायथाइयावनो महारजत फोरबोखौ खुंफुंनो लादोंमोनब्लाबो नाथाय मुलुगनाङै साग्लोबसारनाय गिख्रंथाव कर'ना जिउसानि थाखाय खुंनो हानाय जायाखैमोन। गिख्रंथाव जिउसाया जोबस्रांनायनि उनावनो 2 बोसोर बाबेनलांनायनि उनावबो टेटलिगुरि कलाकुसि बर'वारि श्री श्री लक्ष्मी माइनाव फुजानि महारजत फोरबोखौ खुंनो थाखाय बिथांखि लानाय जायो। जारिमिनारि महारजत बे लक्ष्मी माइनाव फोरबोखौ सान 7 बायदिसिना गाजा गोमजा हाबाफारि लानानै मैयानिफ्राय खुंफुंनाय जायो। बे फोरबोनिनो बानजाय आफादनि आफादगिरि एबा 52 नं तामुलपुर विधानसभा बियाबनि एमएलए जलेन दैमारिया खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिहोनाय बायदिब्ला 3 साननि थाखाय खुंनो लानाय महारजत बे फोरबोआव मीना बाजार, सार्कास फालांगि मेला, अजाफालि, खेराइ, दुलिया, सोरां मन्जु बर' थियेटार, हेउल हारसा थियेटार लाबोनाय जादों होननानै मिथिहोदों। टेटलिगुरि कलाकुसि बाथौ थानसालि गागि आफादनि आफादगिरि सपन बर' बिथाङाबो बे लक्ष्मी माइनाव फोरबोनि मोनफ्रोमबो हाबाफारियाव लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनो थाखाय खौरां बिजोंनि गेजेरजों खावलायहरदों। मैयानिफ्राय 77 बोसोर टेटलिगुरि कलाकुसि माइनाव लक्ष्मी फुजा फोरबो आफादा जागायजेनबाय। दा बेवहाय बे फोरबोनिनो आङो जोंनि मानगोनां बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' सार बिथांनिसिम लक्ष्मी माइनाव फुजानि टेटलिगुरि कलाकुसिनि जानानै बिथांनिसिम गाहाम हामलायनाय बावहरदों। आसामनि मानगोनां गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनिसिमबो बे समाव जोङो टेटलिगुरि कलाकुसि लक्ष्मी माइनाव फोरबोनि जानानै बिथांनिसिमबो गाहाम हामलायनाय बावहरदों आरो आसामनि बिटिआरनि साफ्रोमबो सुबुंफोरनिसिम गाहाम हामलायनाय बावहरदों। मैयानिफ्राय 77 बोसोर जाबाय जोंनि नैबेखौ खुंनाया। दा बेवहाय गोबां हारि माहारि गुबुन गुबुन हारि माहारिया बेवहाय खौसेयै लक्ष्मी आरो माइनाव बे मोननैबो जोङो दिनैहाय इसोरखौ जोङो दिनै बेवहाय गाजा गोमजायै खौसेथि फालिदों। बेवहाय जोंहा लक्ष्मीबो जायो जोंनि बर'फोरनि माइनाव। दा बेखौबो समानै बेवहाय फुजा आफादनि गेजेरजों खुंलांनाय जायो। दा बेवहाय गोबां हाबाफारि दङ। 7 सान जागोन जोंहा बेवहाय, लोगोसे गोबां बादायलायनाय हाबाफारिबो जागोन बेवहाय, लोगोसे मेलाबो बेवहाय लाफानाय जादों। मोनसे खोथाया बेनो 77 बोसोरनिफ्राय दिनैसिम बेवहाय डिसिप्लिन भाबै जोंनि गोबां बर' फिसाफोर बेवहाय गोग्गोम नाजानाय आरो असमिया गोबां हारि माहारिफोरनिबो गोग्गोम नाजानायनि गेजेरजों आफादखौ खुनु जेंना जेंसि गैयालासिनो बोसोरफ्रोमबो खुंफुंलांनो हादों। बे जोंनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा। नैबेयाव गोबां आसामनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय बेवहाय लक्ष्मी फुजा आरो माइनाव फोरबोखौ बयबो आर'ज गाबनो फैयो। रायजो राजा धोरोम सिबिसुला रायजो राजाफ्रा फैयो। दा बेवहाय जोंहा लक्ष्मीजों लोगोसे जोङो बाथौनि माइनावखौ जों बेवहाय फुजिफानाय जायो। दा बेवहाय थांलाय फैलायनि थाखाय राहा दंखायो। गावबा गाव जोंहा नलबारिनिफ्रायबो थोंजोङै जोङो घग्रापार जानानै फैनो हायो, रङिया जानानै जोङो थोंजोङै तामुलपुरनिफ्राय घग्रासक जानानै जों फैनो हायो। थांलाय फैलाय लामाफ्रा जोंहा जेबो जेंना गैया आरो बेवहाय सिकिउरिटिनि बेलायाव जेबो जेंना गैया। अल गासैबो सिकिउरिटि जोंहा पुलिस बिभागनिफ्राय नायजोबखानाय जादों। दा बेखायनो बेवहाय जेबो जोंहा जेंना जेंसि गैया। आरो मोनसे गोजोनथाव बाथ्रा, जों बेवहाय खुनु गेम्बलिं जोंनि बे माबायाव फोरबोआव 7 दिनब्लाबो बेवहाय खुनु गेम्बलिं सोलिया। बे जोंनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा। जोंनि रायजो राजानि दान बरङिनि गेजेरजोंनो बेसेबांबा गिदिर फोरबोखौ दिनैहाय बेनि रायजो राजाफ्रा खौसे जानानै खुंबोगासिनो दङ।